गिबियावनो जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ हामबायग्रोगोन। बिनि दैदेननाय बिनि नेतृत्वआवनो BPF दोलोनिफ्राय जोंहा जिहेतु BTC आवहाय 15टा इन्डी हिसाबै गेलेदोंमोन, बिनि गेजेरावहाय जोंहा 11थामोन। बिनि गेजेरावहाय 10टा जों देरहाबाय आरो BJP आ मोनब्रै देरहाबाय। टटेल इन्डी हिसाबै जोङो 14टा देरहाबाय। बे हिसाबै दिनैहाय मोनसे नाजावनायनि मोनसे प्रग्रामखौ दिनैहाय लादों आरो दिनैहाय सभाराम बसुमतारी सारखौ जोङो मोनथाम जायगायाव जुमदार ब्लक हिसाबै जोङो नाजावनायनि थिक जोङो खालामनाय जादों। 1 नम्बरा जाहैबाय खासियाबारि आरो 2 नम्बरा जाहैबाय जानालि आरो बिनि उनावहाय जोङो जारागुरि। बे मोनथाम जायगायाव बिथाङा जिहेतु रायजो-राजाफोरनि भट लानानैहाय रायजो-राजाफोरा जिहेतु बिथांखौहाय आशीर्बाद होबाय आरो मैल'बान भटखौ होनानै गोबां भटआव देरहासार खालामबाय। दा बिनिखायनो दिनै रायजो-राजाफोरखौ हामबाय होननाय आरो रायजो-राजाफोराबो बेखौ देरहानायजों खुसि नाजावनो थाखाय बयबो आसा दंमोन आरो बे आसा बायदियैनो दिनैहाय बे प्रग्रामखौ लानाय जादों। थिग बेबायदिनो दिनैहाय खासियाबारियाव जानानै थांबाय आरो नैबे जानालिगावआवबो गाजा-गोमजायै दिनैहाय बेम पार्टिजोंहाय बिथांखौहाय रायजो-राजाफोर आरो जोंनि दैदेनगिरि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोर आरो ब्लकनि दैदेनगिरिफोर आरो मोनफ्रोमबो सेलनि दैदेनगिरिफोर आरो प्राइमारिनि दैदेनगिरिफोर आरो लोगोसे BCDC चेयारमेन आरो ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफोरा गोबांथार मोनसे रंजानायजों दिनै सभाराम बसुमतारी सारखौहाय नाजावनानै लादों आरो बियो दिनैहाय जोंनि थाखाय गिदिरथार मोनसे देरहासारनाय। मानोना डिलिमिटेसन जानायनि उनावहाय दिनैहाय फार्स्ट दिनै सभाराम बसुमतारी सारा दिनैहाय नैबे गसाइगाव बिधान सभा दिनै देरहासार जानो हाबाय। बिनिफ्राय रंजाथाव आरो जोंहा जेबो गैबावा आरो जोंहा बिसास दङ जे नैबे 1 नम्बर हिसाबैहाय फैबाय थानाय समावबो बे ओनसोला 1 नम्बर बादियैनो मोजां मोनसे डेभेलपआवहाय आवगायलांगोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ। दा बे समावहाय बिथाङा मोनथाम जायगायाव फैनानै बेखौनो बुंदों जे नोंथांमोना जे आंखौ अननानै दिनै देरहाहोबाय, बेनिखायनो नोंथांमोनखौ धर्म जाति खुनु बासियालाबानो नोंथांमोननि ओनसोलनि थाखायहाय खामानि मावगोन बा बै ओनसोलनि गसाइगाव बिधान सभा हिसाबैहाय खामानि मावगोन आरो गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबैहाय गसाइगावआ मोनसे साब डिभिजन, बेखौ फुल प्लेजेड डिस्ट्रिक्टनि थाखाय होजोंहाय गोजौ लेभेलावहाय बियो खोथा बुंगोन आरो बेखौहाय डिस्ट्रिक्ट खालामनायनि थाखाय बिथाङा थांखि लागोन होननानै दिनै रायजो-राजाफोरनि गेजेरावहाय बुंदों आरो डेभेलपमेन्टनि खेत्रआवहाय जे इलेक्सनावहाय माखासे खोथाफोरखौ बुंदों, बे इलेक्सनाव बुंनाय बाथ्राफोरखौहाय मोनफा मोनफायैहाय दिनै डेभेलपमेन्ट फारसे जोङो खौसे मावलांगोन MLA आरो MCLA आरो EM हिसाबैहाय होननानै बिथाङा दिनैहाय खोथा होदों रायजो-राजाफोरनो आरो जोंहा फोथायनाय दङ जोंनि सभाराम बसुमतारी सारा बिथाङा दिनैहाय गुवाहाटियाव थांनानैहाय दिसपुराव थांनानैहाय नैबे ओनसोलनि थाखायहाय बियो मात मातिगोन आरो बे ओनसोलनि डेभेलपनि थाखाय गोबांथार खामानि मावगोन जोंहा फोथायनाय दङ एज ए आङो MCLA हिसाबैबो आरो सासे भटार हिसाबैबो। बियो जिनिसा जेब्ला सम फैगोन, जिहेतु दासिमबो खुनु दिनैहाय शपथ ग्रहण लानाय जायाखै। शपथ ग्रहणनि उनावहाय जिथु मोनसे बाजेट फैगोन, बाजेटनि उनावहाय माबेया इम्पर्टेन्टसिम जोंहा लामा दङ, लामानि उनाव जोंहा माखासे प्रटेक्सनफोर दङ, माखासे एग्रिकालसार सेक्सन दङ। दा बेनिखायनो माबेया दिनैहाय गोनांसिन दङ, इडुकेसन दिनैहाय जोंहा गोनां दङ। दा बेफोरखौ जोङो बिजिरनानै दिनै बे जुमदार ओनसोलावथ' जोंहा लामायाबो गोबां बानायनांगौ दङ। जोंहा दिनै संकस दिनै प्रटेक्सननि खोथा दङ। दिनै जोंहा गोबां कलेजफोराबो दासिमबो रुम गैया, माखासे जुमदार कलेज बेबो दिनै थोजासे रुम गैया। दा बेनिखायनो बेफोरबायदि माखासे इसुसफोर दङ, माबेया इम्पर्टेन्टसिम फ्रायानो इम्पर्टेन्ट। दा बेनिखायनो मोनसे दिनैहाय जोङो हानायखिनि स्टेटनिफ्राय MLA सारखौहाय जोङो रिकुवेस्ट खालामगोन आरो मोनसे लाबोनो थाखाय जों खावलायगोन। आरो दानो नैबे मोनाबिलि समावहाय आरोबाव जोंहा मानगोनां जोंहा गोबां नलेज थानाय जोंहा रबिराम नार्जारि दतमानि केन्डिडेट अर्थात MLA आरो EM बिथांखौ दिनैहाय नैबे बालागावआव जोङो आरोबाव दिनै नैबे बेलासि बा मोनाबिलि समाव बिथांखौ आरो जोङो दिनैहाय नाजावबावदों, फेलिसिटेसन खालामबावदों। जेरैबायदि गाव खोथा होदों बेबादिनो दिनैहाय नैबे बालागावआव दिनैहाय प्राइमारियावहाय फैनानैहाय बिथाङा दिनैहाय रायजो-राजाफोरजों नुजानानै रायजो-राजाफोरनि भट जे मोनबाय, रायजो-राजाफोरखौ धन्यबाद होनो थाखाय बिथाङाबो दिनै नुजाफैबाय। बिनिखायनो रबिराम सारखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होननाय बे समाव जासिदों। गावनि खोथा मथे बिथाङा दिनैहाय नैबे जायगायाव मोनाबिलिबाबो फैनानैहाय रायजो-राजाफोरजों नुजाफैनायनि थाखाय।